बे फुंनि बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। थ' दिनै कालचार कमप्लेक्सआवहाय मोनसे प्रग्राम दं, खाम्फा बेखेवनाय हाबाफारि दं आरो दा बेयावनो आङो बाहागो लाहैनो थाखाय थांनो नागिरदों। थ' माबायदि प्रग्रामा बेफोरखौ नायनोसै। थ' बयखौबो आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै मिजिंथिनो। थ' भिडिअखौ स्टार्ट खालामसै। ग' फाइनालि सफैबाय आङो कालचार कमप्लेक्सआव। ओमफ्राय सजित बिनिसन नार्जारिनि मुसुखा बेखेवनाय सफैबाय। आसा जोंहा बेवहाय जोंनि नैबे हाबाफारियाव मुसुखाया बेनो। हाबाफारियावहाय जोंहा मेथाइ खनगिरि हांख्रायनानै लाबोदोंनो जोंनि बानजाय आफादा। बिथांखौ आङो बेयाव रेडि जाफैनो थाखाय खावलायबाय। आरो जोङो जिहेतु बर' थुनलाइ आफादनि बारग' बेखेवनाय हाबाफारिया जागायजेनबाय। गाहाय नेहाथारि आरो लोगोसे बिथाङा लेङाइ आफादगिरि मुंस्रि कमलाकान्त मोसाहारि आदा जोंनि गेजेराव जोङो मोननो हादों खाफाल गोनां बे समावहाय जि मुसुखा बेखौ बेखेवनाय हाबाफारि। बे हाबाफारियाव जों मोननो हानाय जोंनि मुंख्लं गेदेमानि अनजालि बिसि पुष्पारानी ब्रह्म मेडाम, दिनैनि बे बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफ्लांखौ बिरहोनो गोनां बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव मानिजाथाव बिटिआरनि गाहाय श्री प्रमद बर' सार आरो लोगोसे जोंनि सुबुंफोरनि थान्दै मुंखौ बिनेस्वर ब्रह्म सारनि मेडाम पुष्पारानी ब्रह्म आरो बिथांमोना जयैनो आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सार बिथांमोना जोंनि दिनैनि मुसुखाखौ बेखेवनानै होगोन। गरमा अयथासार ओंखायनो ओरै फैग्रोबाय आं। जानायालाय फैबाय, ओमफ्राय मेन प्रग्राम जानायाव आं गैया आरो दा ओंखाम जाग्रायावसो दं। दाइनआवसो दं। सेल्फ सार्भिस मावथि हान्जा